বসকাঙ্গ ইংরেজি বিশিকতাল এবং বসকাঙ্গ লোকসভা চবরি থাকি থেকে তাবুজত थोंग्रों बदल खलाव अंखलाइजाक चंबरी काप्लाइनानि बागै आबायखनो बीजेपी बखाक्तिबो बार हाकतनि मन्त्री बखरक नरेंद्र मोदी दो हाइनहाय मन्त्री बखरकनि आसुथायो आसुरखनि बागै हास्ते बीजेपी बखाक्तिबो सामं बुतां यागनहारि चेंगरि जाखा सामं बुतां र आबानि बिसिकतिनो कुलाइ चाम्पर एडिसि कन्स्टिट्युएन्सि बे खबजा कचुछरा हातिबो बीजेपी बदलै बखाक्तै कासे हिमबतो ख्लाइजाखा कक्तिशाल सानजा जराव आरो मानजायिका एमडिसिपि दु देबरबा ब्रैजिस्नि आम्बासर मदलनि जनजाति मोर्चानि तांफां ब्रजेन्द्र देबरमा उत्तम दास आकर्षण जनता पार्टी आम्बासा मण्डलनि उद्योगे कचुछरा बाजाराव जों जेटा बाजार सभा खालामबानि ओ बाजार सभाव जों नुखा जोंनि जनप्लाबन जोंनि बरक रक जत सारारिखा आबनि बागै जों सानामो जोङो फाइनाय 2024 नि पार्लामेन्ट इलेक्शनाव जों दुइजन एमपि उपहार रिनाय मोदीजीनो जों चैलेंज फाइनाय जेकुनु इलेक्शन विधानसभा इलेक्शन एडिसि बाई इलेक्शन विलेज कमिटी इलेक्शन प्रत्येकटा इलेक्शन अरनि बरग्रक प्रतिज्ञा खालायका समाय तांखा जे 4 भागेर 3 बार बुट रिनाय न रिनाय अब अर तंगति तिनि चैलेंज रिखा आमनि बागैनो फाइनाय सल भारतीय जनता पार्टी छाड़ा कुनु पॉलिटिकल पार्टी नि अरचुनि निशाना नुगलाक आ बागैनो जों सानानि मुसंग भारतीय जनता पार्टी छाड़ा ताई कुनु अन्यान्य पार्टी नि अस्तित्व आम्बासा मण्डल करै हामबाय आसनो।